Hey guys, hello India. Đây जोंना आगैमोना दिनै पार्कआव बेरायनो जोहोलावफुरि पार्कआव देलायदों आरो आब'मोना एसे सरि आब'मोना आगैमोना आगै मेन्टेल हो गया मैं दिना हामनि बेबो बाजैनि फिसाजो बेबो बाजैनि लोगोफोर आगैमोन पार्कआव थांगोन जोहोलावफुरि पार्कआव लोगोफोर देलायगासिनो दं नै आगैमोना फट' खेबनो एसे भिडिअ बानायनोसै लोगोफोर चलो दे आगैमोन जाबाय ना चलो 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 जोहोलावफुरि पार्क दे जाबाय दे इमान देलाय नामा थौ चलो चलो जोहोलावफुरि पार्क चलो लोगोफोर दाहाय जों सुक्ला मोनबाय सुक्लाय जोहोलावफुरि पार्कआव हाबैनोसै नै आगैमोना नै बिदि जोंना भिउआ सुक्लाय चलो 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 लोगोफोर नै आगैमोनजों आरो आंजों नायफादो जोहोलावफुरि पार्क चलो लोगोफोर थौ हाबदो आगैमोन नै जोंहा बिनानावमोन हाबबाय चलो लोगोफोर नोंथांमोननो जोहोलावफुरि पार्क माने सुक्लाय नै बाक्सा बिटिआर आसाम नायदो एड्रेसखौ एसे नायदो लोगोफोर नै जोहोलावफुरि पार्क सुक्लाय ओमफ्राय नै टाइम होदों दे लोगोफोर नाय जोहोलावफुरि पार्क सुक्लाय अके लोगोफोर मिटिंजों हाबो लोगोफोर बिराद गरम नै जोंना टिचारमोना गाखोबायनो दे गोसा ओरै नै लोगोफोर उन्दैनि गोदोरनिबो खेला नोंथांमोना नैयाव एसे गाखोनायनि जखायाव हागोन गोबां रोखोमनि गाखोग्रा दं बेयाव फिसानि गेदेरनि फेमिलिनि दे गोसा नै लोगोफोर एसे नायबावदो लोगोफोर ओइ नै बाबु राजायाबो जोंना बाल्टिं गेलेगासिनो दे जायाखै आगैमोन जाबाय थौ आरो बेलेग नायनोसै थौ आरोबाव गाखोनो थौ लोगोफोर नोंथांमोना फैबाबाबो आरो फैबावदो खेबसेबाव आरो जायफोरा नुवाखै नोंथांमोना फैदो हायोब्ला एसे खाथिफोरनियाबो गोजानफोरनियाबो बगामाथि रड जोहोलावफुरि पार्क दा बर्तमान तामुलपुर डिस्ट्रिक्ट जाबाय लोगोफोर गोदो बाक्सामोन सुक्लाय जोहोलावफुरि पार्क नोंथांमोना गोबां रोखोमनि बिबार मोनगोन आरो जेराव बेखौ जोंनि बड'लेण्डआवबो नुनो थाङा जेरावबो माने पार्कफोरावबो नुनो थाङा आं साननाय बायदिबा आरो बे जोंनि सुक्लायावल'सो दङ सानदों आं लोगोफोर नोंथांमोना फैबानो जाबाय फट' खेबनो केमेरा खेबनो नै लोगोफोर बेवहाय बर'नि जोहोलाव दं आं नोंथांमोननो देखायगासिनो खाथियाव थांना लोगोफोर नै लोगोफोर आं गोजौआव फैबाय ओमफ्राय गोजौनिफ्राय एसे नायदो लोगोफोर भिउखौ नै वाव जोहोलावफुरि पार्क नै लोगोफोर बर'नि बिर जोहोलाव दे थांदो खाथियाव थां नायथां खिन्थाना हो सोर दे बिनानाव दे नोंसोर दिन्थिफैदोब्ला दे नाय फरायनो देखाय दे सोर बियो बर'नि जोहोलाव हरखाब नार्जारि बर'नि बिर जोहोलाव जाबायथ' ओमफ्राय नैबे सोर दे आगैमोन नैबे सोर दे बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म खुलुमबाय जै बर' हारिनि नै लोगोफोर जोंना आगैमोना एसे माबा देखायदों आरो एसे फेसन देखायदों लोगोफोर नायदो नै लोगोफोर आगैमोन दै लोगोफोर जोंनि बाजैमोननि आगैमोन वा दे उनावहाय एक्ट्रिस जानो हागोन दे फरायग्रो मोजाङै फरायगासिनो दं आगैमोना समायना जाना दं बिबारफोरा लोगोफोर जोहोलावफुरि पार्क लोगोफोर माने बेयाव जिरायग्राबो दं आरोखि नै बेयाव जिरायग्रा ओरैहाय जिरायग्रा बिराद मोजां आरोखि रेस्ट लानोबो हागोन आरो लोगोफोर ओमफ्राय बिनानाव मा थांबाय बेनिखायनो आं एसे गाजा मारिदों लोगोफोर माने सोरबाफोर गार्लफ्रेन्ड दङब्ला मोजां मोननाय दंब्लाबो फैनानै एसे मोजां डिसिप्लिनै लाइन मारिनो हागोन आरो बेयाव गोसो गोरबोनि खोथा स' बिनानावफोर गैयैखाय आं एसे बुंबाय लोगोफोर बै आंनि बिनानावनोसो दे लोगोफोर गाज्रि साननो नाङा चलो अब्ला नोंथांमोन आं मोननैसो सिजौ आरो गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुसुखा देखायनो अके चलो लोगोफोर ओरैजाया पार्कआ ओमफ्राय नैथिंजायबो गेट दं आरोखि लोगोफोर ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायगासिनो लोगोफोर नै लोगोफोर सुक्लाय जोहोलावफुरि पार्क नै लोगोफोर नै ओमफ्राय लोगोफोर आं दा नै इयाव फैलायबाय बाथौ धोरोम माने सिजौ जै आफा इसोर बोराइ बाथौ
बेबो दं जोंनि जोहोलावफुरि पार्क माने जोहोलावफुरि पार्क जोहोलावफुरि फुरि आरो नैबे सोर आगैमोन सोर बेयो आंनो बुंनोसै आगैमोन ओइ गोजानाव लाजिदो माने मा बियो गुरुदेव कालिचरण ब्रह्म आगैमोन मा नायबावगोन जाबाय जोबोद समायना ना बिबारफोरा जोबोद समायना ना आयो फै नै जोंजों बेसेबां समायदों नै बिबारा नायनाय लोगोफोर नायलाय नै समायाखै ना आगै बिबारा आयु जा मोजां ना वाव नै लोगोफोर नै वाव जोहोलावफुरि पार्क लोगोफोर दै सुक्लाय नोंथांमोना बगामाथियाव फैब्लाबो सुक्लाय होनबानो मिथिगोन आरोखि सुक्लाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै ना आगैमोन दोननोसै दै फोजोबनोसै आगै दै आगैमोन फोजोबनोसै टाटा दे टाटा बाय बाय आगैमोनाबो बिबारखौ जोबोद खानो गोसो जादोंमोन नाथाय जिबनावबो बे बिबारखौ खानाङा आरो मोननो लुगैनाङा दे लोगोफोर दै बे बिबारखौ रावबो खानाङा अनलि नोंथांमोना फट' लाफै भिडिअ लानो गोसोबा ला ओमफ्राय दा खा दे लोगोफोर एसेनोसै अब्ला दिनैनि भिडिअखौ थारैनो आं फोजोबमारबाय टाटा बाय बाय